खुलुमबाय लोगोफोर, आं नीलिमा बाला ब्रह्म। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनै 17 आगस्ट 2026 मायथाइ एबा 31 सावन दान 1433 मायथाइ समबार। गिबियावनो दङ मेष राशि। सप्तानि गिबि सानखालि मुनदेब आरो महादेबनि अननायजों नोंथांनि गोहो, आखा-फाखा आरो मेलेमारि गोहोआव बुद्धि जागोन। साख्रि मावनाय सुबुंफोरा मावख'आव गोदान आरो गिदिर प्रजेक्टफोरखौ दैदेननो खाबु मोननो हागोन। फालांगियारि दावबायनाया गोदान रादाय आरो गोजान राङारि मुलाम्फानि लामाखौ बेखेवगोन। बेंकिं एबा स्टक मार्केटआव सानथांखि खालामनानै रां थिसननाया इयुनाव गोबां फिथाय होगोन। नखरारि जिउआव गोजोन आरो गोरोबलायनाय थागोन। सावस्रिया मोजां थागोन आरो नोंथाङा गासै सानावनो गोहो मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सोनाब। खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबआ जादों गुफुर एबा रुफा गाब। वृषभ राशि। दिनैनि साना नोंथांनि प्रेक्टिकेल रोंग'थि आरो आखा-फाखाजों नोंथांनि केरियारखौ गोदान जौथायाव लांनो थांगासिनो दं। बेंकिं, अट'मबाइल, हा-हुनि आरो बेसेनगोसा मुवाफोरनि फालांगिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा लुबैनाय बादि जाफुंसारनाय मोनगोन। थाबथानाय रांखौ होफिननाया नोंथांनि रांखान्थियारि थासारिखौ गोबां साबसिन खालामगोन। जिउनि लोगोरिजों रायज्लायनाया गोदै जागोन आरो नखरजों बबेबा धोरोमारि एबा रंजानाय थावनियाव दावबायनायनि बिथांखि लानो हागोन। सावस्रिया मोजां जागोन। समानथि आदार ला। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला-सानजा। खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबआ जादों रेजें निला गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि बिजिरथाय रोखोमा नोंथांखौ मोनफ्रोमबो बिथिङाव जाफुंसार खालामगोन। दिनैनि साना मेडिया, आइटि, बिजिरसंनाय, आयदा लिरनाय आरो सुबुरुनथायजों सोमोन्दो थानाय रोंग'थि गोनां सुबुंफोरनि थाखाय जाफुंसारनायजों बुंफबनाय सान। गोदान फालांगियारि नेटवर्किंआ इयुननि थाखाय अरायथा मुलाम्फानि खाबुफोर सोरजिगोन। लोगोफोरनि आबुं मददजों गोसोआ बांगोन। मोजां मोनज्लायनायनि जिउआव इसिङारि सोमोन्दोआ बांगोन आरो गोसोआरि सावस्रिया साबसिन थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा। खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबआ जादों बाथ' गोथां गाब। कर्कट राशि। समबारनि बे साना नोंथांनि गोसोआव गोदान गोहो, मोजां सानस्रि आरो गोसोनि गोजोन लानानै फैदों। मावख'आव नोंथांनि खामानि मावनाय खान्थि आरो बुजिनायजों जेथोगोनां जेंनाफोरा दान्दिसे समनि गेजेरावनो सुस्रांजागोन। आजै-आजौनि सम्पथि एबा हा-सम्पथिजों सोमोन्दो थानाय गोजाम दावराव-दावसिफोरखौ गावजों गाव सावरायलायनायनि गेजेरजों फोजोबनो हायो। नखरनि सुबुंफोरजों शिब मन्दिराव थांनाया नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। मोनाबिलियाव सावस्रिनि फारसे सांग्रां जा आरो थोजासे जिरायनाय ला। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सोनाब। खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबआ जादों गुफुर गाब। सिंह राशि। दिनैनि साना नोंथांनि मान-सन्मान, दैदेननाय गोहो आरो समाजारि बेंखनाव गोबां गोसारथि लाबोगोन। नोंथांनि गोख्रै थिरांथा लानो हानाय गोहोआ फालांगियाव गोबां रां मुलाम्फा खालामनो हागौ। सोरखार एबा खुंथायारि खामानिफोराव गोलाव समनि हेंथाफोरा दिनै आबुङै जोबलांगोन। जुलि जानाय जिउआ गोख्रों जागोन आरो नोंथाङा मोनफ्रोमबो बिथिङावनो गावनि जिउनि लोगोरिनिफ्राय हेफाजाब मोनगोन। देहायारि आरो गोसोआरि गोहोनि थाखोआ गोजौ जागोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा। खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबआ जादों गेरुआ गाब। कन्या राशि। नोंथांनि सानथांखि लानाय खामानि मावनायनि आदब, सोलो आरो आब्रुथि गोनां रुटिनआ दिनै नोंथांखौ नोंथांनि जिउ राहायाव जर'खा दावगानाय होगोन। नोंथांनि सोदोबफोरा फालांगियारि मेल मिटिं आरो सावरायनायाव गोथौ गोहोम खोख्लैगोन, जायजों गोदान दर-दामफोरखौ जोबथा महर होगोन।
बादायारि आनजादनि थाखाय थियारि जानाय फरायसाफोरनि थाखाय बे साना मिजिं गोनां। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। दोगोन सावस्रिखौ जोथोन लानांगौ आरो एवनाय मुवाफोरनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों कमला गाब। तुला राशि। दिनैनि साना नोंथांनि जिउआव गोदान समानथि, जौगानाय आरो फालांगिनि दावगानाय लाबोयो। आयेन, बेंकिं, डिजाइनिं आरो कनसालटेन्सि बिथिङाव खामानि मावनाय सुबुंफोरा मोनसे गिदिर खाबु मोननो हागोन। मावख'आव लोगोफोरजों गोरोबलायनाया जोबोद मोजां जागोन। नोंथाङा नोंथांनि मोजां मोनग्रा लोगोरिजों मोनसे गोजोनथाव सम बारहोनो खाबु मोनगोन। गोसोआरि गोजोननि थाखाय मेडिटेशन एबा य'गाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि एबा आकाहि गाब। वृश्चिक राशि। नोंथांनि गोख्रों गोसोनि गोहो आरो गोख्रों थांखिफोरा नोंथांखौ दिनै जाफुंसारनायनि थिखिनियाव लांगोन। दानाय, बिरोंदामिन, इन्जिनियारिं आरो दिहुनथायजों सोमोन्दो थानाय फालांगिरिफोरा हरखाब गोबां रांखावरि मुलाम्फानि इसारा होदों। नोंथांनि गोदानथि बोसोनफोरखौ मावख'आव बरायगोन। नखराव गोजाम गोरोन्थि बुजिलायनाया गोजान जागोन आरो खौसेथिया बांगोन। सावस्रिया गोग्गो आरो गोख्रों जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा गोजा गाब। धनु राशि। दिनै नोंथांनि गियान, हाबानि मोनदांथि आरो गियानखौ जेरावबो बाख्नायगोन। सोलोंथाय, फोरोंनाय, आयेन आरो रांखान्थियारि बोसोनगिरिफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोद मुलाम्फा गोनां जागोन, जायनि गोदान फुंखा सोरजियोब्ला बुथुमनाय धोनखौ बांहोगोन। नोंथाङा न'आव गथ'फोरनिफ्राय माखासे मोजां आरो गोग्गाथाव खौरांफोर खोनागोन। सावस्रिया मोजां थागोन आरो नोंथाङा गासै सानावनो थाजिम मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो एबा सना गाब। मकर राशि। दिनैनि साना मोगथाङारि थिरांथा लानाय आरो गावनि जिउ राहायाव गोलाव समनि गोहो लाबोनायनि सान। नोंथांजों बानायनाय आब्रुथि गोनां सानथांखिफोरा थि समाव जोबगोन, जाय मावख'गिरिफोरनि नोजोराव नोंथांनि फोथायथिखौ बांहोगोन। हा-सम्पथि एबा गोदान गारि बायनायनि नाजानाया जाफुंसारगोन। नोंथाङा मोनफ्रोमबो बिथिङावनो गावनि जिउनि लोगोरिनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबा जादों गोसोम गाब। कुम्भ राशि। डिजिटेल मिडियायाव नोंथांनि गोदानथि सानस्रि आरो गोसो जानाया नोंथांनो गोदान फालांगिनि खाबु होगोन। नेटवार्किं आरो ससियेल मिडियानि गेजेरजों गोदान सोमोन्दो लाखिनाय जागोन, जाय इयुनाव जोबोद मुलाम्फा गोनां जागोन। साख्रि मावनाय सुबुंफोरा प्रम'शन एबा बेथन बांनायनि मोजां नेरसोन मोननो हागौ। मोनाबिलियाव लोगोफोरजों गोजोनै थांगोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों निला गाब। मीन राशि। दिनै नोंथांनि नोजोरा जिउआरि गोजोन आरो रांखान्थियारि जौगानाय मोन्नैनिबो सायाव समान महरै थागोन। बाहागोदारियाव सोलिबाय थानाय फालांगिया सानस्लाबै राङारि मुलाम्फा होनो हागौ। समाज सिबिनाय आरो निखावरिफोरखौ मदद खालामनानै गोसोआव गोजोननाय मोनगोन। नखरनि आबहावाया गोजोन जागोन। सावस्रिनि बेलायाव साना मोजां आरो गोजोन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव एबा गेरुवा गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोब्बाय। नोंथांमोना सानफ्रोमबो फुंबिलि समाव सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ नायनो एबा खोनासंनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।